रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया थार्ड वार महर होगोन नामा? गासैबो सुबुंनि गेजेराव दिनै सोंथि सिखारदों। दिनै मोनसेया मोनसेखौ गोहोगोरा दिन्थिनो थाखाय दिनै खातारनाक मिसाइलफोरखौबो दिनै बाहायनाय नुनो मोनदों होनना खौराङाव फैदों। दिनै इउक्रेन आरो रुसनि गेजेराव गुबुन रावबो हादरफ्रा दिनै सापर्ट होआखैबाबो माखासे हादरफोरा इउक्रेनखौ सापर्ट होनाय माखासे मिसाइल ड्रन माखासे हाथियारफोर सापर्ट होनायखौ नुनो मोनदों आरो बेखौ लानानै दिनै सोराङाव फैदों भारतनि माखासे इउक्रेनाव फरायनो थानाय फरायसाफोरखौ इउक्रेननि फुल प्रसासना दिनै बुला बुसि खालामदों होननानै बुंदों जे बे बुनायनि गुबै जाहोना जाबाय भारत हादरा दासिमबो इउक्रेनखौ सापर्ट होनायनि जेबो खोथा बुङाखै। बिनि दुखुआव इउक्रेननि नोगोरारि लोगोसे प्रसासना दुखु मोननानै इउक्रेननियाव फरायनो थाहैनाय फरायसाफोरखौबो जेबो मदद होनो हाया होननानै बुंदों आरो बेनि दिनै जोंनि गेजेराव फैदों जे मा रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया मुलुग वार्ल्ड वारनि महर होगोन नामा होननानै गासैनिबो दिनै नोगोरारिफोरनि गोसोआव सोंखिखांनाय लाबोदों। दिनैसिम 4 सान जालांबाय खेबसेबो दिनै जिमायनानै थायाखै।